बिटिआरआव बिसायख'थिनि दुंहाव बारा बारदोंसै थारैनो गुदुं जागोन नामा बिसायख'थिनि दुंहाव बार बारनाया बिटिआरनि रौता बियाबाव मासबाद विधानसभा समष्टिनि एमएलए सरन बर'नि सायाव रायजो राजाफोरनि गोख्रों अजद आरो सोंखारिनाय थाबैनो सरन बर'आ फिननाय होनांगौ एमएलए सरन बर'आ गुन्डा बाहिनी लाना गामि गामि मेल मिटिं लादों नामा जौ लोंहोना गावनि हानजाफोरखौ गाज्रि खामानियाव बाहायदों नामा जाहाथे जौ सेरेब बायदिसिना निसा भाबाव लोंनानै बिथां सरन बर' बिथाङा जे फैसा होलांदों बे फैसा होलांनायखौ जौ सेरेब लोंनानै गाज्रि खामानि मावनोसो बिथोन होलांदों नामा नंगौ थारैनो एमएलए सरन बर'नि सायाव रायजो राजाफोरनि गोबां अजद सिखारदों जोंनि इउपिपिएलनि फ्लेगखौ बोख्लायदों आरो जोंनि इउपिपिएल जुदि लिरनाय बेखौ खोमोरनानै बिसोर गोदान बिपिएफ लिरफिनदों थांनाय हराव रौता बियाबनि सोमलिगुरि गामियाव एसअपिडिनि लामा फोसाबनाय ब्लेक टपिंनि अन्थाइ खाम्फा बेखेवनो गायसननाय अन्थाइ खाम्फाखौ बुफायना गालांनाय जाथाया समखिखांनाय लाबोदों बेयो थारैनो बिसायख'थिनि सिगां रौता समष्टिनि मोनसे मुगैथाव जाथाय इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव दाङाबाजि जाहांबाय नामा रायजो राजाफोरनि सोंथि निउस 24 नायगि बिथांमोनखौ आं फरायनानै लाग्रोनाय थाबाय दा जोंनि बे सोमलिगुरि गामियावहाय 15 बोसोर जों मोनसे 15 बोसोरनि उनावहाय जों मोनसे लामाखौ मोननो हादोंमोन जायनि जाहोनाव बे लामायाव जों बिराद भुगिनांनो गोनां जादोंमोन हाब्रु दैब्रु माने गासोमा थांनो गोनां जादोंमोन दिनै बे लामाखौ जों मोननो हादोंमोन नाथाय बे लामाखौ मोननो थांनायावहाय मैया हरनि समावहाय मासबाद समष्टिनि एमएलए सरन बर' बिथाङा जोंनि गामियावहाय केम्पिं खालामफैदोंमोन बे केम्पिं खालामफैनायावहाय लोंनाय जानाय सोलिदोंमोन जोंबो थांलाय फैलाय नायदोंमोन जोङो सोरनिबा न'खरसेसो जादोंमोन नाथाय जों सानो जे बिथांमोना केम्पिं खालामनायखौ बे सोरनिबा न'खराव बिदि लानामोन आरो हरनि समाव लानामोन नाथाय बिसोर हरनि समाव लानानै लोंनाय जानायखौ लोगोसे लाफानानै माने केम्पिंखौ खालामदोंमोन बेयावनो लोङै जायै फैनायनि उनावहाय बे जोंनि गामिनि जिथुनि जानो गोनां बेखेवगोननि जिथुनि टम दंमोन बेखौ जोफायनानै गालांबाय जोफायना गालांनायनि उनावहाय जोङो 12टा 12:30 जोङो मिथिनो मोनबाय जों नायफैबायबो जे बायना थाबाय खोब जों माने दुखु खालामदों गामिनि जानानै जाहाथे जोंनि गामियाव बेबायदि जाफेराखैमोन आरो इयुनावबो माने दाजाथों जों बेखौ हास्थायो आरो जों लामाखौ जेरैखिजाया जोङो नांफिनगौ दाथ' खोनानायाव जों बहुद खोनादों जे लामाखौ नाङाब्ला गुबुन जायगायाव हरनोसै होननानै नाथाय गामिया मा सानदों एफा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै दिनै बिसोरो मिटिं दावथिं खालामो मैया दाख्लैसो बिसोर भटार लिस्टआव फैदों दिनै बेखौनो ज' फाग्ला खालामबाय बिसोरनि न'खरा मा जागोन बिसोरनि बिमा बिफानि भबिसतआ मा जागोन बिदि इमान उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै बिदि राजनिति खालामोब्ला जोंबोथ' हायना बिसोरखौ नाथाय जों सानै हयै जों बिसोरखौ लायाखै जाहाथे दानिफ्रायनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ लायोब्ला जौ जुवाजों खालामहोयोब्ला गाज्रि जायो होननानै नाथाय बिसोर दिनै लाफानानै माने बिदि खालामबाय थादों मा समाजा मा जागोन गुबुंले जागोन होमबा दिनै बिथांमोनाबो खालामबा जोंबो खालामबा मा समाजा मा जों गामिया मा जागोन बेखायनो जों खावलायो जाहाथे इयुनाव बिदि दाजाथों जि जाबाय जालांबाय जुदि जों लामाखौ नांगौ जों बेखौनो खावलायो आरो जायफोरा मावदों बिथांमोना माने इयुनावबो बेबायदि गाज्रि मावनो दा सानसै आरो आं बेखौनो बुंनानै जोंनि सोमलिगुरि गामियावथ' बिदि आं खोनायाखै खिन्थु बेलेग साइडआव खोनादों जोंनि गिरुवा प्राइमारिनि आन्दारावनो जादों जे प्लेटखौ जोंनि इउपिपिएलनि फ्लेगखौ बोख्लायदों आरो जोंनि इउपिपिएल जुदि लिरनाय बेखौ खोमोरनानै बिसोर गोदान बिपिएफ लिरफिनदों दा जाहाथे बेफोरबायदि जानाङामोन माने बिसोर लाजिनानै बे खामानिखौ मावदों आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिसोर मावहोदों जायनि दिनाव 1000 2000 फैसा होनानै मावहोदों लोंहो जाहोयो मावहोदों खिन्थु जाय दैदेनगिरि बिथांमोना बे खामानिखौ माने दाबसे जायगायाव थानानै आन्दोआव थानानै बे खामानिखौ थुनलायबाय थादों आरो बिथांमोना लाजिदों जेंगोनखौ मिथिखानानै लाजिदों ओंखायनो बेखिनिखौ मावदों आरो जोंथ' दा मिथिना मोननायाव एकदम रोखा 100% बिपिएफआ एकदम खाथां जेनखागोन जोंनि गामियाव 105 घर दङ बेनि गेजेराव जोंनियाव 80 घरानो जोंनि 20 सासे दङ ओमफ्राय 30 घरा बिसिनि दं आरो जों माने मोजां भटखौनो जों मोनगोन जों आसा दङ आरो रोखा खाथां गामि गामि बयबो मिथिगौ एकदम 100% खाथां बे रोखा आरो इउपिएल सरकार दागोन प्रमद सरकारानो सरकार दाफिनगोन आरो दिनैनि बे तारिखआव जोङो गिरुवा प्राइमारिनि जानानै बुंगोन जे जोंनि गिरुवा प्राइमारिनि सिङाव थानाय सोमलिगुरि गामियाव मोनसे लामाया 17 बोसोर
बायफ्ले जिफ्ले जानानै दंमोन दा बे लामाखौ जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो जोंनि रौता समस्तिनि मानगोनां MCLA बिटिआरनि EM डक्टर नील स्वर्गियारी सार बिथांमोननि नाजानायाव आरो बिथांमोननि गामिनि सोमलिगुरि गामिनि जा आर'ज बिलाइ बे आर'ज बिलाइ बायदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ गुड वेल्स SOPDनि फान्ड 2025 आरो 2022नि जा बे ब्लेक टपिं लामा जानो थांदोंमोन मैया मोनाबिलिनि 6 रिंगायाव बे नेम प्लेटखौ बानायनानै दोननाय जादोंमोन मोजां भाबै दा बे बानायनानै दोननायनि उनाव दा सोमलिगुरि गामियाव माजबाद समस्तिनि मानगोनां सरन बर'आ बे गामियाव मिटिं खालामफैदोंमोन 8टा बाजियाव बे 8टा बाजियाव मिटिं खालामखांनायनि उनाव दा बिथांमोननि दलनि मानसिफोरा जौ सेरेब लोंनानै नैबे नेम प्लेटखौ बुफायना गालांबाय दा बेखौ जोङो निन्दा होदों जे गिरुवा प्राइमारिनि जानानै बिथांमोना बिदि गाज्रि आखलखौसो बिसोरो मिटिं दावथिं खालामबाय थादों नामा गाज्रि आखलखौ मावनो थाखायसो मिटिं दावथिं गामि गामि खालामबाय थादों नामा जों बिथांमोनखौ हुखियानि होदों दे बिथांमोना गामि गामि हाबनानै मिटिं दावथिं खालामनानै BPF दिल्लीनि मिटिं खालामनानै जाहाथे जौ सेरेब बायदिसिना निसा भाबाव लोंनानै बिथां सरन बर' बिथाङा जे फैसा होलांदों बे फैसा होलांनायखौ जौ सेरेब लोंनानै गाज्रि खामानि मावनोसो बिथोन होलांदों नामा सरन बर' बिथाङा नैबे जाथायखौ लानानै जोङो बिथांनियाव फिननाय बिदों जे बे नैबे मोजां खामानि मोनसे जानायाव जे नेम प्लेटखौ जे अन्थाइ खाम्फाखौ बुफायना गालांबाय बिनि फिननायखौ जोंनो नांगौ दिनैनि तारिखआवनो बिथाङा रिप्लाइ होनांगौ बिथांमोननि पार्टिया जुदि मावाखैब्ला जोंनो रिप्लाइ होनांगौ जोङो दिनैनि तारिखआवनो जोङो दसे समनि उनावनो बिथांमोनखौ जोङो FIR होगोन FIR होनानैसो जों गारगोन आरो जोङो मोनसे जोङो आर'ज गाबदों बिथांमोनखौ जोङो आर'ज गाबदों एबा जोङो हुमखि होदों जे जोंनि गिरुवा प्राइमारिनि आन्दाराव जेसांखिनि गामिफोर दङ बे गामिफोराव बिथांमोना सानाव मिटिं लायालासिनो हरसो मिटिं लाबाय थादों बियो मोनसे बिथांमोननि गाज्रि हुदा सानाव लानांगौ मिटिंखौ सानाव लानानै मोजां भाबै जालांनांगौ जोंथ' बिदि हर लानानै जोङो बिदि गुन्दा सेरेबनि खामानि मावाखै बिथांमोना खिन्थु हर मिटिं लानानै माखासे दुथांफोरखौ बाहायनानै लोंहोनानै बेयाव गाज्रि खामानिफोरखौ मावहोबाय थादों बेनिखायनो जोङो गिरुवा प्राइमारिनि UPPLनि जानानै जोङो बिथांमोनखौ निन्दा होदों जाहाथे बिथांमोना इयुननि समफोराव मोजां भाबै मिटिं खालामनानै मोजां भाबै खामानिखौ मावलाङो आरो बिथां सरन बर' बिथाङाथ' जोंनि रौता समस्तिनि थाखाय सालानि नासो बे सालानि नानि जोहै जेबो गैया बिथाङा जोंनि एरियायाव फैनानै बिथाङा इलेक्सन गेलेनो सानदों बे इलेक्सन गेलेनाया बिथांनि थाखाय फेलार जाहाथे जोंहा देरहानायनि लामायाव दंखायो जोंनि रौता समस्तिनि UPPL हानजाया जोंहा 100आव 100% देरहागोन बेखौ जोङो खाथां बुंनो हायो। आं निउस 24खौ खुलुमनाय जासिबाय मैयानि जानानै थांनाय जोंहा गामिनि दिनैसो बेखेवनो गोनां जा मोनसे माबामोन बेखौ जोफायनानै गालांनाय जादों बेयाव जों गामिनि महिला बा आइजो आफादनिफ्राय जोबोद दुखु मोननाय थादों मानो होनबा जोंहा लोमजानाय साजानाय डाक्टारनाव थांनाय गथ' गथाय दोनहैनाय बिदि थांलाय फैलाय खालामनायावहा गोबां दुखु खस्थ' खालामनांगौ जायो मानोना दानि जुगाव साइकेल सालायनानैबो बिदि अन्थाइयाव सालायनो हाया जोङो बिनि थाखाय आरो गोजाननिफ्राय बहुद बाहेरनि मानसि बेरायनो फैयो नायफैनो फैयो इसान दानाय फनेरानफोर ओरैनो खोब गोजान जायगानिफ्राय फैयो आरो जि दानाय एम्फौ फिनाय इन्दि लुनाय बेफोरखौ नायफैयो लामानि थाखाय जोङो खोब दुखु गोनां मोनो आरो जोङो बाहेरानिफ्राय फैनाय हिसाबै मोजां रोखोम बिसोरो नुनो मोनलाङा गामियानो एफा डेभेलपबा लामाफ्रा मानो बिदि जों सानो आरो लासिंसिं मोनो ओंखायनो जोंनो लामाखौ नांथारगौ लामा मोजां नङाबा जोंहा ओरैनो खोब थांलाय फैलायाव ओरैनो दुखु खस्थ' सहायनांगौ जायो बेखिनियानो जोंनिफ्रायथ' जोङो बेखौ जोबोद दुखु फोरमायनाय थाखाबाय बेनिफ्राय एक्सन लानो जों खावलायदों आरो बेखौ जों साजा होनांगोन आरो मानो होनब्ला बे खामानिखौ जालांबाय बिनि उनाव जाहाथे बेबायदि गाज्रि मानसि फैनानै जाहाथे बेबायदि खामानिफोरखौ दा मावथों मोजां लामाजों आगान सुरलांथों बेखौ जों खावलायो गामिनि जानानै आरो दिनै बे लामाजों जुदि गाज्रि लामाजों जों थाबायबाय थायोबा जोंहा बे गामिनि जौगानाय बे गामिनि गासै समाजखान्थि जौगानायाव जोंहा गोबां हेंथा दङ मानो होनोब्ला जोंहा गोजान फरेनार जेरै इंलेन्ड बायदिनि फैनानै जोंनियावहा एम्फौ फिसिनाय इन्दि फिसिनायफोरखौ नायफैयो बे नायफैनायाव जि दानाय लुनायखौ नायफैयो बे लामाखौ बुंलांबायनि थाखाय बिसोरो
नोंसिनि लामाया मानो माबा जायाखै बे हिसाबै जोंबो सानदों बे लामाया गाज्रि हिसाबै जोंनि नाथाय 17 बोसोर बिथांमोना खुंबोबाय बिथांमोना खुंसेयावबो दिनै बे लामाया जायासै बे हिसाबै जोंनिनो नैबे फैबाय थानाय जा प्रमद सार CM सार प्रमदनि अननायाव आरो जोंनिनो नैबे रौता ब्लकनि मानगोनां डक्टर निलुत सार बिथांनि अननायाव जों बे लामा दोंसेखौ जों मोन्दोंमोन नाथाय जोबोद दुखु गोनां बे लामाया नै दिनै बेखेवनो गोनाङावनो मैया थांनायनि हरावहा सोर दुथाङा बेबायदि जोनानै जुख्रुबनानै गालांखो ना बुफायना गालांखो बेखौ हरनि सम जाहैबाय जोंबो मिथिया जाहाथे बेबायदि दाख्लामथों उनावहा मानो होनबा जोंहा लामाया जानो गोनाङानो जोंहा जुदि जायाब्ला जोंनि जौगानायालाय बहा थागोन बे हिसाबै जोङो आं आर'ज खालामो गामिनि जानानै जाहाथे जाय खालामदों बेयो उनावहा जाहाथे दाख्लामथों आं बेखौनो गुरै खालामनानै दायनिगिरिखौ साजा होनांगौ बेथ' आयेन मथे लाखानांगोन मानो होनब्ला दायनिगिरिखौथ' ओरैनो हगारनो हाखाया इसिबां मोजां लामा जानो गोनां थांनायावहा जुदि बे लामाखौ जुदि हेंथा होयोब्ला बेखौथ' जों साजा होखानांगोन बेखौ आयेन मथे साजा लानायखौ जों लुगैजायो आरो दायो